GoRomni नै खुसेर रोसि लोंलायनोसै थुदो natok जीवन tok satok gaya गरमफोराव kok jara ay goदान गोलैबाय थायो फैदो सावनो लाना फैदो गोलैबाय बे गोदाना फैसा बुरजा सोआखै सोथ'वाखैलाय सोरबा मैयानो सोनांगौमोन बावबाय आं मैयानो सोनांगौमोन 10 थाखा लानाय लोगो लोगोनो फैसा बुरजा सोनांगौ जेसेनो फैसा बुरजा सोयो एसेनो फैसा बुरजा थाबाय थायो लेमानि बिश्वकर्मा की ए बिश्वकर्मा ओमफ्राय मायाव होगोन इखो ना बिश्वकर्मा खालि लोगोआवनो थानोबो हागौ इयावनो आलायनोबो हागौ जायखिजाया मंगलबारैनो ओमफ्राय शुक्रबारैनो बायनांगौमोन आरोना मैयानो गामाल'सो बायदो मोनबाय थाखायो खोमालै लाबथिंना फान सगानो लामदांदांथार नै इ टाइमावनो मानसिफोरा बन्द खालामजोबो ओंखाम जानो थांजोबो सब बन्द गेलामाल थायो नै गोथाव नारखोला दंब्रा फिलफिलि बायदि सान्थियानो गैया दा खुसेरालाय खुसेर लोंलायनोसै बेखौ फिदिंनांगौ नामा सालायनो रोंना रोंलाय थांद' गोबाव नारलाया मानो नोङो सालायनायावनो दर्जि सुनायनिख्रुइ इदि खुसेर रोसि फानबा बांसिन मोनगोन खोमा बाजै बाजै दर्जि सुबाय थानायनिख्रुइ इदि खुसेर रोसि फाननाया बांसिन मोनगोन खोमा मोनो सिजन मोनसै आरोना गोजां बोथोराव फानबाय था आरो नोङो माजों जागोन आं गोजां बोथोराव लोङा आरो फुदुंनानै होआ मानो एकदम बर' मानसिनि पियर बांगाल नङा मेचिन खाखो लानांगौहाय ओमफ्राय इखो मा होनो नङा ओरैनो आखाइजों फिदिंलायनाङा ना दाथ' बडि ओंखारलांजोबो बिदि फिदिंबाय थाबा जिम लालायनाङा नोङो जिम लालायनाङा जाखादोआनो खेबथाबजोबो आरो रोसिखौ सेस 20 थाखा नारें होआखै मोजां जाथोंसै आरो एरग्रा गैया भिडिअ नालाय भिडिअ होनलाय खुसेर रोसि लोंनि लांफै कापसे लांनो हायो नामा
दंबावो अबाव थांदोंमोन नोङो ए थांखाया आंनि भिडिअ लाना होदो फ्लेग इखो गरम बोथोराव खुसेर रोसि लोंबाय थानांगौ मबाइला गासिनो गोबावथार जायो थांबायसै फैलायबाय बाजै लुदुमिजो लुदुमिनाया नोङो नोंसो थाफानायाव आंखौ माथो गिदिर नुबालायसो मोदोम गोजानि खाथि ओरै नायबाथाय आंना लोगोआनो बाजैल' ओमफ्राय रावबो लोगोआनो गैया आंहाबो गैया दा फुजा नायनोबो लोगो गैया आंनाव आंहाबो गैया नोंजोंसो नायनांगोन फुजाखौबो आइदि ओमफ्राय दा आंखौनो इ फिनखौ नुदों नालाय मानसिफोरा सानगोन बिखौ मानो लाफाबाय दं होननानै बेनिबो जाहोन दं आरो आं खोथाथ'ला सानगोन ना भिडिअ मानो बेखौ मानो नुबाय दं होननानै सोरबा सोरबा ओरैनो सानना लादो ओमफ्राय आं दा खोन्थाथ'ला आरो दोनथ'नोसै होमबा लोगोफोर बाय